So guys, Mr. दायो आइ आं मार मिनिबाय आरोना ओमफ्रायहाय दायो बेयो पानिशमेन्टखौ मोनखांबाय आरोना ओमफ्राय मोसाखांबाय ओमफ्रायहाय नोंथांमोना माने गोसोआव बांद्राय ओरैनो जेनेबा फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेल आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय ओमफ्रायहाय नोंथांमोननि सिगाङाव जोङो दिनै बिराद स्पेशेल भिडिअ लाबोदों आरोना माने गोबाङानो दावदै जानायनि चेलेन्ज खालामो आरोना ओमफ्रायहाय जोंनिया दिनै दावदै जानायनि नङा दावदै जिरनायनि थाखायसो जागोन आरोना ओमफ्रायहाय नायनोसै सोर बांसिन जिरनो हायो जों माने टाइमार होलाया आरोना ओमफ्रायहाय ओरैनो जास्ट माने जिरगोन आरोना सोर बांसिन हायो स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट दंब्लाथाय नायलांबाय थादो जायजों पानिशमेन्ट दं पानिशमेन्टआथ' मोनखानांखागोन ना स' थुदो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ जागायनोसै 1 2 3 जाबाय आं देरहाबा आंखौ इसोर मोखां नायलायनाय गैया दे माबार जा देरहाथारनायनि खोथा दोङो ना हाखायालै नों आंदो नायनि सं मोनसे जाबाय नाय सोर देरहायो आं हागोन गुदुं गुदुंथार गाइसमोन दानिसो संदोंना ओमफ्राय दुंब्रे दुंब्रे लाखिबाय Kumaya din tas danya ini. Masih juga mencari kacang kayu. Gila. Gila. So guys, dayo Mr. Razenberg आरोना बेयो ओमफ्रायहाय आंजों पानिशमेन्ट होजानो थाखाय रेडि ना रेडि दे ओमफ्राय पानिशमेन्टआ मा जागोन लोगोफोर मिथिगौ ना दख'ना गाननो हायो नामा मानो हाया बेलाय नों जेनबाय ना आं जि पानिशमेन्ट होयो नों बेखौनो गनायखानांसिगोन ना So guys, दायो बे जेनदों नालाय मा खालामनांगोन दख'ना गाननांलाय मोसानांगोन सिम्पल बैसागो सल' मोसानांगोन आरोलाय माथो ओमफ्रायहाय गाइसमोन नायदो बिथाङा बेखौ आं गानहोगोन आरोना ओमफ्राय मोसागोन आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्लाथाय आं देरहाबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 जोंनिया 20थामोन नालाय आं 11ता जिरनो हाबाय बेयो 9ता जिरनो हाबाय स' आं दायो देरहाबाय नालाय बेखौ पानिशमेन्ट खालामसिगोन आरोना स' नायलांबाय थादो आं मा आइडिया र' आं दा फैसा दा लोगोफोर आङो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ गैलालै पानिशमेन्टआ सेस बिदिनो जासिगोन बिथांनो ओमफ्राय आं बेखौहाय
आंना गारामा सानायखायसो लादो दे लोगोफोर ओरैनो देखायनो थाखाय लायाखै आरोना आङो So guys, मिस्टारा दायो आयदै आं मार मिनिबाय आरोना ओमफ्रायहाय दायो बेयो पानिशमेन्टखौ मोनखांबाय आरोना ओमफ्राय मोसाखांबाय ओमफ्रायहाय नोंथांमोना माने गोसोआव बांद्राय ओरैनो जेनेबा गोसोआव दाला आरोना बागुरुम्बासो मोसाखांबाय एदाम जानो गिबाय बेसराया ओमफ्राय माने जोङो ओरैनो जास्ट फानसो खालामदों आरोना माने फानि आरोना जेनेबा इन्टारेस्टआव थानांगौ आरोना बयबो स' बेनिखायनो जोङो ओरैनो आङो माने चइस खालामबाय आरोना दख'ना गानहोनानै बेखौ मोसाहोबाय स' नोंथांमोनहा माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थादो आरो जोङो मानि सायाव भिडिअस लाबनांगौ जुदि नोंथांमोनहा जोंखौ मानिबाफोर सायाव भिडिअ लाबजानो लुगैब्लाथाय अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थादो आरोना स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनो आरोना थेंक इउ बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय कौन है ये लोग कहां से आते हैं ये